Kulang jadi ni kok sagnai. Tapi sang party kok wan cunai. Abu khalimaya gulo. Tapi semua orang clear sana tak huruf. Centang Tipra NGO ni ongkarna nangka. Busayo. Tipra boleh jadi ulo party man pure. Tipra angka. Berapa sebulan kata hambai no? Sebulan reply namu suruh. Tipra khalimaya over reason. Sentini Congress ya kan menyagulo. Jepro Tipra party no. NGO sana wait party ni ongkar angkai. Azego jeng jemon je pandemic period jeng जोना साधारण जे सेवा खायमानि जों खायमांगल खामोन एबा गोबां केबें नं फायगामोन दिनै बुबाग्रा दिनै भविष्य कोन वान सुगै दिनै एनजीओ खलायै जत लिडर्स नासिरि दिनै साधनानि हुनै जतन कबु थानसानि कपु दिनै बतिनि जों फुंगो पार्टी कोडया नेतांगन कोटरिया बुबाग्रा नायो थानसा थानसा बागे तुबनाय जों दिनै जत पॉलिटिक्स पार्टीनि लिडारना भागे तुबनाय जों दिनै बुबाग्रा कोबि नाहार मंबाय कोबि स्लोगान बाय जोंथिना वा थानजा ति मुखा आबनो जे दिनो चिनि पॉलिटिशियन एबा चिनि दफा लिडर्स साजका आं तंग थबमानि आदिनो हपन मुक्ति थालिया तानि थालिया दिने आसिदिन 7-8 मास तिफ्रा एनजीओ चालुगै जों गुबे खुक्ति मुसुजागैबो बुजागैबो तंजागैबो जों बुबागन कुबिखौनो तिनान बगै जों थानसा नि जों तारा गुरि जों फायछाय फैयो जरा जरा जों जरा जरा ini bubagan andra samu kayu hune zara zara makha upri nasi jama din betumo sing khataya tangan ngai kasih kok ketemu takuro shotto mebo joyate kubuni keplai nai ini bubagan akhorang no ini jot leader yasaka abu tale khatung janan ko sara bosor jot politician phayo thango sarkar phayo thango party ketalango asare thango beba kuno leader netritwe sara tripura sarni netarok sabse ko beba tumi sabsaka तानी सबका बुबाग्रन नेतृत्व दिनी चाइतो मुंबई आबनो चिंतिनी पुला जते ओलो पार्टी एबा थानसानि खरनो या समनि मारि तिना अमा हेके जों थानसा खायमा खामो गोबां मा लिडार होनलायो जोंसि लिडार गथर जोंसि फायि थानसानि जों सिंना फायि इन केबो आरो साक्षाना चुचि लाया प्रबा जेफोर बुबाग्रा बसाखा जत लिडाराव तीन बुबाग्रा थानसा या जाखा आबन बगे चिनि सार अन्य जेबरमा जों पबले हामिनि बुदि बया तांगो बुजि सबै सातौ माजार बेथन आबो कतर बग्या केबो बिना हारम तमो थानसाव नगै जों आरो दङ इ थानसन बो दिन बुबार लगिरिका अमा लिडार नबो तेग अमा लिडार गोबां लिडार दङ चिनि बरम बना सार एन चिनि हामै रिउ बया तांगो नि बया गाय बतिन मन्त्री पन तरजे होय पार्टी कोन तरजे होय इ थानसन कोन तरजे तिनि बुबागर न तिनि लगिरि फैका आबन बगे दरना पाइफले हामबाय जुग जुग बरा हानगा आइ लगे दंथौ दाफान बगे सामन खायन बगे आमन बगे दाफुरो जों बेलें खाता हामांनाय जों तिनि जत लिडार बरम मारलायनाय चिनि पिपाल जों जत लिडार गोसा खायदों गोग्रां खायदों बोला पेखायदों बोलाय खायदों आबुन गटर कन्था तांगो नंगाय नों बिजेप खाय पिपाल सबो आनि ताखुनो नों सिबिएम खाय पिपाल सबो आनि ताखुनो नों कांग्रेस खाय पिपाल सबो आनि ताखुनो जों केबो खिबि जइन मोना जों थांचा मोननाय थांचा कोहाय दङ ताल हेगे साल लुगायनाय जों अकोंना जत जान गुरि सेमा फैयो जों सालसा पाल हेगे साल लुगायनाय आबोबो हामजामा बिसिदै नोंतिनि आनो बुइना होगांगाय आंनो बुया हामजामा बैनानो बुजोमनाय हामजामा बैनानो हाबंया फरनाय तांनि हेगे बुलायखाय जों बुनासिलमा दांनाय फैबा नङानो बुइराबो नाना हामजामा फेवरि खांगाय अ हामजामा बुथले कतर फैसे माजानाय जों आबन बगे बुबाग्रा थानसा हनि एनजीओ सिनाबै 7-8 मास चिन जत लिडार न साबनान बगे बसे चाइतो मन तिनि रिजल्ट माखासिन आबन बे बेले खातु जानाय क जों आबनो मा वानचुनाय लिडार तो जत लिडार कहाम प्रबा लिडार बिसै लिडार दङ जे लिडार जत लिडार थुमै थानसा खै काराप्टेड सिस्टम एगेन्स्ट फाइट खेमानाय हंगाय चिनि बुबाग्रा ताबु चिनि स्कुल एग्जाम्पल रमानो स्कुल टीचर गोबां दङ केवल टीचर बिसिङा हेडमास्टर एबा प्रिन्सिपाल दङ बिनि कमान्ड बाय बिनि रुल्स बाय आ स्कुल जुदि काहाम चल थंगाय आ स्कुलनि रिजल्ट काहामबो ते आ स्कुलनि स्टुडेन्ट बो काहाम रिजल्ट फायो आमा क्लेनो चिन्तामन जत लिडर्स बगन नेतृत्व थानचांगो जुदि बस कांगो काराक्टर सिस्टम एगेन्स्ट जुदि फाइट खाना चबा खाना अंगरजार आउने ब्लेक खादुमा को जों दिने केवल धर्म एगेन्स्ट फाइट खाया केवल जाति एगेन्स्ट फाइट खाया जों चिनि मानथाय चिनि राइट्स चिनि अधिकार आवन एगेन्स्ट जों फाइट खायो आवन दागै जों दिने बेलेग खादुं जाना को चिनि बरमना सा चिनि एन्थन बेबरमा केरन करिन
bora hai gorang machi leader tini bubagarang logiri phika beren khatung janai ko abang bagi takhura biskango गोबां मानसि लिडारशip सानख्लाय थाखा जों बोनो बर' मेथाइ बोनो पगिया abang bagi जों चिनि रामचंद्र गानो जों देशा हाइटेक गोताल रामचंद्र सनाबै जग जग रामचंद्र सनामनाय आबो महाराज नेतृत्वनो जों खालायनाय abang bagi जों जत खाखा हामांनाय कबा समांनाय जों दिनै मुगुतों खालायनाय थं बिजनेस खालायनाय थं डॉक्टर खालायनाय थं इंजिनियर खालायनाय थं जतन कबैनो जों दिनै कब बाक्सा खालायो जतन गायस जतननि सल्यूशन एबा जतन कबबाय जों थांजो खालायो अ एरिया डेभलप खालायनि बागै जों जत बोसोङै याफिरि मारलायनाय abang bagi जों जत बुबागारनि जों नाहारनो सौहैनाय बागै जों बेलेग खाखा मांनाय ताखुरो नायदि जों दिनै अ जागोबो गोबां लिडारशip चिनारो चिनि ताखु गोबां मा चिनि लिडार कटरो चिनारोनि थांगा चि उले तिप्राहो चिनि सब जानायसे चिनो अगोदि रामचंद्र गानि चिनि फै थांजाने चिनि बरंमान दशरथ देव अमा हायकै चिनारो नेता कत कत चिनि बरंमान एक्स सीएम चिनि यंग रंजिबो अ एरियानि न फेबा चिनि एरियायाव जों गासिबो सिटि फुनुमा खायबा टाउन हायंग्रे टाउन अंग्रे फुनुमा खाय जे जागबो kwai taon soge jungo ramjang gana amse taon mani pai mane sanamay kubra waba kubuni jagawa thangai ne hingai arbo kubuni cpm leader taon tongo agarda thana yoga thop place kwai ke jagawa taon sanai tongo tangai india leadership problem tongo awan bele sin jot leader jagruk mangnai jei sigra tongo jagruk mangnai tang hangai sikra hangai ke samaj ni background ke society ni backbone awan bele जों जत खाखा हामांगै जतन जों मा बुजोंनाय जे बुजियाखै जों बनो बुजोंनाय एकबारे बुजियाखै दुबारे बुजोंनाय दुबारे बुजियाखै तीनबारे बुजोंनाय तब जों बनो खाखा हामै बुजोंनाय नों याग्रिबोना आं याग्रिया तां याग्रिनायबा जों दिनै नायमान थानो जनायो ननो याग्रिबै ननो बुइ ननो तगै ननो तख्रुबै आगे थांजों मानिबा आबो नायो बुबाग्रा थानसानि कमप्लिटलि जों एनजिओ खौ सामखायनाय दिनै बुबाग्रा जे पेन्डेमिक पिरियड चिन बरंगा आसे चिन आमजानि बरंगा फाता हानि बरंगा फाया कसai kamu tu merah tu bukan tamu bagi makaba ini bukan yang kau ini harmu kau samu apa yang bagainya ini orang zarawa sen kau ini walau kapal ori finance cipin selama asal korma nungkai oh hani bukan kerana desa oh hani panen ya peri oh hani salurnya cuma mangalan kita mana mana korang pada mana ini salah nggak jen mana awan bagai जों बेलेन खाखा हामांनाय बुबागार जे कमनि मानो जों फलो खायनांनाय अमायगोन जों बोसंगो पाल थ्रै जों साल नुलायनाय अकक सावनो दिनै पान्दानि आसिबागोन हायनाय बरनि फ्रै ते जत रांचनि ताहुतो बुसो हासाव साम्पानि फायनानो खाबांया फरै खुलमिया फरै दिनै आनि कक सामना ओसिं सितु जगन काहाम गरम थांबि बुबागार आइग्लकथुम एबारा मथाय गरम